Hello lwgwpwr, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बानायबाय थाबाय। नै जोंना दिनै माइनाव बुरखांनाय आरोना कार्तिक फुजामोन आरोना मैयानिया। दिनैसो 1 तारिख आरोना कार्तिक फुजाया दिनैसो 1 तारिखनो आरो। मैया बिदाय हरबाय ओमफ्राय दिनैहाय बरायफिनबाय आरो। जों माइनाव बुरखांनो थांगासिनो दं दायो। नै जारा टुकुआ मा आबिला आबिराबो जोंहानाव जोंहानावनो दंफैयो। मानो होनबा बिमाया दखानाव फुजानि बेस्थ' इसाना सिन्दाल दखान दं नालाय। ओमफ्राय बिफायाबो मानिसा बिफायाबो माल लायनो थांदों आरोना दखाननि माल। आनैया दखानाव दङ ओमफ्राय आङो बानानै लाबोबाय आरो गथ'खौ। आङो दोनफैगासिनो दङ सानसे सानसे जोंहानि न'आवनो आबिरखौ। नै आबिरा ओंखायनो बानानै लाबोबाय आरो आङो गाइसमोन। उफाय गैया। स' गाइस नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबानो आं बे भिडिअखौ जोबजासिम आं स्टार्ट खालामसै। बाजैया आर'ज गाबखागोन नालाय होमबाबो आं माने ओरैनो फैबाय आरोना। जोंहानि आइमोना आनसलिकआव गोलैदों आरो आनसलिक मन्दिराव सिमेन्ट सापरियावहाय। नायदो गाइस जों गामिनि माइनाव बुरखांनायखौ दिनै माइनाव बुरखांनो फैगासिनो दङ जोङो दा। माइनाव बुरखांग्राफोरानो नायदो जों लागोनि माइनाव बुरखांगिरिफोरखौ लारि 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 फिसा बानानै फैबावदोसो। टाटानो नै जेब लारि लारि जोंना नैबेयावनो नैबे जानि फख्रियावनो बुरखांगोन दा माइनावखौ। आब'नि नै गाइसमोन नायदो जोंनि माइनाव बुरखांनायनि जायगाखौ बेवहाय थियारि खालामबाय आरोना। माइनाव बुरखांग्राफोरा फैगासिनो दङ नायदो लोगोफोर। मिनिनो मोना दाहाय थांहरदै मिनिनो मोना दाहायो। रायलायनोबो मोना मिनिनोबो मोना माइनावआ थाङानो। बा नायगिरिफोराबो दाय जै होदै जै माइनाव लाबोनायनि होनबाथाय जै होनथार गारमाफ्रा एखेबारे माइनाव आदै नै आदैया सिफुं सुग्रा। ओइ नोंखौ देनां थैबा नुबाय थागोन दे मबाइलाव नायगोन। सान्दुं गोसाथार आयु सान्दुंआ ओरैबायदि गोसा।
Hasan casan. Buruan ada nama bukan nama Harsa. Dikcina hot, nih. Nailaidw guys men. Mainao borai kau. Musa, boy Musa. Sari patai bagan, koi bagan जों गामिया नै नं थ्रि बालि गरा संफं बारि गरा होनो आरोना गाइसमोन नायदो नै जाना जे बिब'दोनो माइनाव लांनाय मानसिजों बामजायो माबा Nei, aja sudah ceri di kampusnya tuh by day. Channel kubai geran se, nontonमोना support खालामलायदो मैना मा होनोमोन मैना mix नायनानै नोंथांमोना support खालामलायदो मैना mix ना channel नायनानै support खालामबानो जाबाय